अनजाग्रा लोगोफोर साफ्रोमखौबो दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों बरायहरनाय थाबाय। अनजाग्रा लोगोफोर, जोङो दिनै रायखुमानायनि सायाव जोङो रायलायनाय जागोन। अनजाग्रा लोगोफोर, दिनै गोबाङानो नंबां जाबां गुबुननि बाथ्राफोरखौ दिनै रायखुमालाबायनाय, गुबुननि सोमोन्दै रायखुमानाय। दिनै अनजाग्रा लोगोफोर, बाइबेला फोरमायदों दि जों साफ्रोम जिसु ख्रिस्ट'खौ मिन्थिनाय सुबुंफ्रा रावबो जोङो रायखुमानो मोना गुबुननि सोमोन्दै। बेवहाय बुंनाय जादों अनजाग्रा लोगोफोर, बेनिखायनो आङो बेवहाय माखासे बाइबेल सिरिफोर फरायनानै होनो आं आखायाव लाग्रोदों, एबा बाइबेल सिरिखौ फरायनायनि सिगां आङो बेवहाय आङो बुंलांनो हास्थायग्रोदों जे अनजाग्रा लोगोफोर, जोङो रायखुमानायनि थाखायनो जों नोरोगाव थांनो गोनां जागोन। अनजाग्रा लोगोफोर, सोरनिबा नंखाय रायखुमानायखौ खोनासङोब्लाबो बियो पाप जायो। नंखाय रायखुमानायखौ इसोरा गनायथि होआखै। नों रायखुमाग्रा जाबायब्ला, सोरनिबा नंखाय बाथ्राफोरखौ नोङो जुदि रायखुमादोंब्ला बा सोरनिबा सोमोन्दै नोङो रायखुमादोंब्ला बेथ' पापखा। आरो खोनासंग्रायाबो पाप जागोन। अनजाग्रा लोगोफोर, खोनासंग्रायाबो पाप जायो, आरो जायहा बे रायखुमानायखौ खोनासंदों बेबो पाप जायो। इसोरा नोंनि खोमाखौ नंखाय रायखुमानायखौ खोनासंनो होआखै दे अनजाग्रा लोगोफोर। आरो नोंथाङाबो सोरखौबा नंखायै एबा सैथोयै सोरखौबा नोङो रायखुमागासिनो दङब्ला दाबो नों खोमसियावनो दङ अनजाग्रा लोगोफोर। मानोना जों रायखुमानो मोनथारा, जोङो रायखुमानो जेबो मोना गुबुनखौ। माखासे सुबुंफोरा नोंनि सेराव रायखुमानो फैब्ला एबा रायखुमायोब्ला, पास्टरनि सोमोन्दै, नोंनि मण्डलिनि लिडार्सफोरनि सोमोन्दै नों जुदि बिसोरनि रायखुमानायखौ खोनासङोब्ला, गावनि पास्टरनि सोमोन्दै रायखुमानायखौ खोनासङोब्ला, नाथाय गावनि पास्टरखौ अननायनि सोलायै आरो पास्टरखौ फोथायनायनि सोलायै आरो बै रायखुमाग्राफोरखौ फोसाबनायनि सोलायै बिसोरजों एखे खालामफायो आरो रायखुमाफायोब्ला, अनजाग्रा लोगोफोर, नोंथाङा दिनैसिमबो खोमसियाव दं आरो नोंथाङा दिनैसिमबो पापजोंनो गेलेगासिनो दङ। नोंथाङा दिनै सोरनिबा रायखुमानायखौ खोनासंनायजोंनो नोङो पाप मावगासिनो दङ, आरो नोङो सोरखौबा रायखुमानायजोंनो पाप मावगासिनो दङ। अनजाग्रा लोगोफोर, माब्लाबाबो गुबुन सुबुंफोरखौ दारायखुमा आरो दा खोनासं। बेफोरो नोंखौ एसेबो जौगाहोनो हाया आरो नोंनि बासायजानायखौ खोमायो। अनजाग्रा लोगोफोर, जेबोखौनो इसोरनिफ्राय सिखोमानो हाया। रावबो इसोरखौ सिखोमानो हाया, रावबो इसोरखौ दोनखोमानो हाया। जों संसाराव मा मावगासिनो दं गासैबो सोरगोआव रेकर्ड जाहैजोबो, CCTVफोर बादि। जों मा मावगासिनो, जों मा बुंगासिनो, गासैबो सोरगोआव रेकर्ड जाजोबो। अनजाग्रा लोगोफोर, बेनिखायनो खावलायनाय थाबाय अनजाग्रा लोगोफोर, नोङो सोरनिबा रायखुमानायखौ खोनासंनायनि थाखायनो नोङो सोरगो रायजोखौ खोमानो थांगासिनो दङ। नोङो नोंनि बासायजानायखौ खोमानो थांगासिनो दङ। नोङो जिसु ख्रिस्ट'आ नोंखौ खोमानो गोनां जानो थाखाय थांगासिनो दङ अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, आंनि बे बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना नंखाय माब्लाबाबो दासान। अनजाग्रा लोगोफोर, बाइबेलनि रमारिनि 1 जोङो जेब्ला 30 सारियाव नायो, बाव नुनो मोनो, रमारि 1:30 सारि, रायखुमाग्राफोर, बांसावग्राफोर, इसोरखौ मुगैग्राफोर, अंफोर, दुगाफोर, थिफुदलाफोर, गाज्रिफोरखौ सानखोमाग्राफोर। आरो जोङो जेब्ला 32 सारियाव फरायो, बेयाव ओरैबायदि मोनो, बिसोरो इसोरनि खालामनाय बिसारखौ, बेफोरखौ खालामग्राफ्रा थैथारगोन होननानै मिथिनानैबो खालामग्राफोरखौबो हामजायो। दा बेवहाय जोङो गोजौआव होनाय दङ पापनि बिथाइ। दा दिनै रमारिनि जेनाखि 1:30 सारियावहाय रायखुमानायखौ मोनसे पाप आरो पापनि बिथाइ होननानै बुंदों, आरो जायफ्रा बेफोरखौ मावो बिसोरो थैगोन होननानै बुंदों। दा बेवहाय थैनाया संसारावल' थैगोन बे नङा, नोङो मा जागोन, नोरोगनि अराव थानानै नोङो अराय सम, नोङो बेयावहाय नोंनि जिउआ सैनांहैनायखौबो थैनाय बुङो, खिन्थु बेवहाय अरा गोमोरा, नों अरायनि साजाखौ लानांबाय थागोन। दा बेवहाय अनजाग्रा लोगोफोर, आं दिनै बेखौसो बुंहरनो गोसो जादों। सोरबाफोर जुदि नोंथाङा संसाराव थांना थाजासिम, जिउ जोबजासिम, नोंनि जिउआ थैजासिम नोङो जुदि रायखुमालांबाय थायोब्ला, नोङो बे आखलखौ सोलायाब्ला, नोंथाङा साननानै लाखा जे थैनायनि उनाव नोंनि थाखाय नोरोगाव नों थांगासिनो दङ। खुनु बेयाव सोरगो रायजो आसा खालामथाव खुनु जेबो थाया। आरो आं बेखौ दिनै गोसोखांहोनो लुबैदों अनजाग्रा लोगोफोर, नोंथांनि न'खरावहायनो होन बा जाथि खुरमायावहाय सोरबाफोर बेबायदिनो रायखुमाग्रा दङमोनब्ला, आरो बिथाङा रायखुमायैनो बेबायदिनो जिउ जोबजासिम, गावनि थैनाय समसिम बियो संसाराव रायखुमाबाय थादोंमोनब्ला, गोसो सोलायनो रोङाखैमोनब्ला, नागारनो रोङाखैमोनब्ला बे रायखुमानाय आखुखौ, दिनै बिथाङा सोरगो रायजोआव गैया दे अनजाग्रा लोगोफोर, बिथाङा नोरोग रायजोआवसो थांदों। बेखौ जोङो बुंनानै लानो हायो। आरो
आरो बुंनो हायो आरो अनजाग्रा लोगोफोर। जेब्ला जोङो जाकबनि 3:14 नायो बेयावबो जों नुनो मोनो। आङो फरायबाय थाला, फरायब्ला जोबोद गोलाव जागोन। बेवहाय नंगौनि सायाव नंखाय दाबुं होननानै बेयाव बुंदों आरो जोङो जेब्ला बेबायदि कन्टिनिउवासलि नोंथाङा बुहुमाव थानाय समाव जिउ थासान्दि समाव नोंथाङा बेबायदि सोरखौबा जुदि रायखुमाबाय थायोब्ला, अनजाग्रा लोगोफोर, नोंनि जिसु खृष्टखौ फोथायनाय, खृष्टियान धोरोम लानाय, एबा नोंनि बाइबेल फरायनाय, एबा नोंनि गावखौ जिसु खृष्टखौ मोनथियो होननाय, बेफोर गासैबो जेबो खामानि थानाय नङा आरो जेबो लाब जानाय नङा। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, नोंथाङा बे भिडिअखौ नायनायनि सिगां माबाफोर बेबायदिनो रायखुमानाय हुदाखौ नोङो लादोंमोनब्ला अन्नानै बेखौ नागार। आरो आङो अनजाग्रा लोगोफोर, बे समावनो आङो भिडिअखौहाय बेयावनो आङो बुंजाबफानो लुबैदों बांसावनायनि सोमोन्दैबो। मानोना आङो बांसावनायनि सोमोन्दै भिडिअ एक्सट्रा लाबोबावोब्ला मानसिफ्रा बेवहाय मा जानो हागौ, रायखुमानाय आरो बांसावनायनि भिडिअ आलादा आलादा, रायखुमानायखौ दोनथ'नानैहाय बांसावनायाव थांगोनलाय आरो बांसावनायखौ दोनथ'नानै रायखुमानायखौ मावगोनलाय। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, बांसावनायाबो ओरैबायदि पापखा अनजाग्रा लोगोफोर। बांसावनाया जाबाय बेबायदिनो नंगौनि सायाव नंखाय बुंनाय, सैथो नङा नाथाय सैथो बुंनाय, नंखाय नाथाय सैथो बुंनाय आरो माने फल्स स्टेटमेन्ट होनाय आरो बेखौहाय जोङो बांसावनाय बुङो आरो। माने बबेबा मोनसेखौनो एसे खोनाज्रिदनायखौनो नों हाखु दाखु सानस्लाबालासे थाद'आलासे बबेखानि गुबुन सुबुंनो फोसावनाय, दान्दिसे समनि गेजेरावनो बै मानसिफोरा गावसिनि सालायजों गुबुनखौ बांसावनायखौनो गावसिनि खामानि बानायना लादों। बैसोरनि सालाया सैताननि सालायजों एखेथार आरो मोनसे गोरोन्थि बांसावनायानो फारनैथिंजायबो बांसावग्रा आरो बांसावजाग्राया गोब्राब आरो गोजोन गैयै मोन्दांथि मोनो। बांसावनाया मोनसे हुदासो, बियो मोनसे सैताननि आखुथाय एबा बाहागो, गुबुननि गाज्रि गाज्रि रायखोमानानै गोजोननाय लाग्रा, रिउमार्स खालामग्रा आरोखि ना बे बांसावनाया। बेवहाय जेबो माने कनसिडार गैया। नोङो बे आखुखौ बा बे हेबिटखौ नोंथाङा सोलायाब्ला, गाराब्ला नोङो डाइरेक्ट नोरोगाव थांखागोन। नोंथांमोना दिनै बे बाथ्राफोरखौ ओरैनोसो बुंलाबायदों साननो हागौ, इजि लानो हागौ। बेबायदि फिसा फिसा गोरोन्थिनि थाखायनो दिनै गोबां संसारनि मानसिफ्रानो दिनै नोरोग रायजोआव थांगासिनो दङ अनजाग्रा लोगोफोर, थांगासिनो दङ सानफ्रोमबो। थैनायाथ' सानफ्रोमबो जायो। दा बेयावहाय अनजाग्रा लोगोफोर, जोङो नोंथांमोना माबायोब्ला मा होनना बुङो, बांसावनायालाय बोरै पाप जानायब्रा होननानै सानदोंब्ला आं मोनसे बाइबेल सिरि फरायना होनो लुबैदों। 1 करन्थियानि 6:10 फरायना होनो लुबैदों। अनजाग्रा लोगोफोर, गोसो होनानै खोनासं। 1 करन्थिया 6:10 बेयाव ओरैबायदि होनदों, नङाब्ला सिखावफोर, नङाब्ला बांसिन मोननो लुबैग्राफोर, नङाब्ला फेग्राफोर, नङाब्ला बांसावग्राफोर होनदों, नङाब्ला बांसावग्राफोर, नङाब्ला सेग्राफोर, बेबादि मानसिफ्रा सासेबो नामदों इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा। दिनै अनजाग्रा लोगोफोर, बाइबेलाव एसेबां क्लियार लिरना होखाबाय, सेग्रानो बांसावग्रानो, जोंथ' दा बांसावनायनि सोमोन्दै रायलायदों, बांसावग्राफोर सोरगो रायजोखौ मोननाय नङा, इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा होननानै बुंथेखाबाय। दा नोङो थैनायनि उनावसो नोङो बेबायदिनो सोरगोआवखौहाय नोङो बिदि माबा होयोब्ला, नोङो उनावसो नोङो संसाराव थानाय समावनो आङो माब्रै गोरोन्थि खालामबोबाय नामा होननानै नोङो ओरै थैनायनि उनावसो नोङो बुंहैब्ला बे जेबो लाब थानाय नङा अनजाग्रा लोगोफोर। दा बेनिखायनो जोङो जेब्ला 1 करन्थियानि 6:1 जों नायो, 6:10 नायो, ओरैबायदि मोनो बेवहाय, नोंसोरनि सोरहाबा गुबुननि सायाव एरनाय दङब्ला बियो गोथारफोरनिफ्राय नङा, नाथाय अधोरोमियाफोरनियाव बिसार खालामजानो गोहो खालामो खोमा। दा बेवहाय नोंसोरनि सोरहाबा गुबुननि सायाव एरनाय दङब्ला बियो गोथारफोरनिफ्राय नङा होनदों। दा मानसिफ्रा बेबायदिनो एरना होनाय दङ। दिनैहाय जोङो जेसे हायो एसे जोङो जाथायफोरखौ स्रि खालामनो थाखाय, नांलाय खमलायखौ फोजोबनो थाखाय जोङो जेसे हायो एसे जोङो नांलाय खमलायखौ स्रि खालामनो थाखाय जोङो स्रिसो थानांगौ। नाथाय गोबां मानसिफोर दङ जे माने एरना होनाय आरोखि, गुबुननो एदसन एदब्र खालामा होनानैहाय नांलाय खमलाय खालामनाय, बुदलाय सोलाय खालामहोनाय बेबायदि दङ आरो। खिन्थु बेफोरो मा होनो, बियो मा होनदों, गोथारफोरनियाव नङा होननासो होनदों। आंनि फरायनाया मिस्टेक जादों दहाय। नोंसोरनि सोरहाबा गुबुननि सायाव एरनाय दङब्ला बियो गोथारफोरनियाव नङा होनदों दै, गोथारफोरनियाव नङा होनदों। दा बियो माने गोथारफोरनिफ्राय नङा बा गोथारफोरनियाव नङा होनदों। बेफोर आखुवा गोथारफोरनियाव जाया आरो बेफोर आखुवा गोथारफोरनियाव थाया होनदों। बाइबेला क्लियार खालामखादों। दा नोंसिनि गामिफ्राव अनजाग्रा लोगोफोर सोरबा एरसन एरब्र खालामग्रा मानसि दङब्ला बियो गोथार नङा आरो, बियो बाइबेलानो बेखौ क्लियार खालामखाबाय। अनजाग्रा लोगोफोर,
आंथ' भिडिअखौ बुंबाय थायोब्ला बिराद गोलाव जायो ओमफ्राय आपल'ड खालामनायाव एसे प्रब्लेम जायो अनजाग्रा लोगोफोर जेसे हायो एसे भिडिअआ गुसुं जानांगौ आपल'ड खालामनायावबो मोजां जायो दा बेनिखायनो आं भिडिअखौ गोलाव खालामबाय थाले बुंलांबायबो थाले अनजाग्रा लोगोफोर दिनै अनजाग्रा लोगोफोर जों बयबो इसोरनि बाथ्रा बायख'खौ जों ध्यान खालामनांगौ दङ संसारनि खामानिफ्राव जोङो दिनै बेस्थ' दङब्लाबो अननानै अनजाग्रा लोगोफोर साफ्रोमबो इसोरनि बोसोनखौ बयबो बिजित नायबाय थायो आरो जोङो बाहायबाय थायो नाथाय अनजाग्रा लोगोफोर खायसे ओरैबायदि मानसि दङदि आं मेगनजोंनो नुबाय थैनायनि उनाव मा जाहैयो जाहैथों संसाराव माबा गलान हालान जाबाय बेबायदिनो मोनजा गलान जाबाय संसाराव सोरखौबा नासयनानै दोननो हालानो जाबाय बा बेबायदिनो बांसावनानै बा बेबायदिनो रायखोमानानै बेबायदिनो सोरखौबा खोख्लैनो हाब्लानो जाबाय बियो गावसिनिनो लस अनजाग्रा लोगोफोर गावसोरसो नोरोगाव सैबाय थाहैनांगोन अरायनि थाखाय नोरोगसो नालाय जेबो गैया बान्थायानो बे गाज्रिफोरने दा बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर आं बेखौल' बुंनानै फोजोबनो हास्थायबाय माने जोंलाय आङो मानो थाखाय भिडिअखौ लाबोयो अनजाग्रा लोगोफोर दा जोङो आंथ' माने अनजाग्रा लोगोफोर गाव हारसिङैनो इसोरनि बायख'खौ सोलोंनानै आं मिन्थिजोबखाबाय गोबाङाखौनो इसोरनि बाथ्राखौ नाथाय मा जायो अनजाग्रा लोगोफोर जे गुबुनाबो मिथियो नामा मिथिथों जोङो बेनो आरो इसोरनि फोरोंनाया जे माने गुबुननोबो जों फोसावनांगौ गुबुननोबो जों फोरमायनांगौ जाहाथे नोरोगनिफ्राय बासायनो हायो सोरखौबा बेबायदि आरो इसोरनिया जोंखौ बयखौबो इसोरा गाहाम खौरांखौ खोन्थाजानायखौ लुबैयो अनजाग्रा लोगोफोर आंथ' बेखौ बुंखायो अनजाग्रा लोगोफोर आंनि साइडनिफ्राय बेखौ बुंखायो माने आं भिडिअ लाबोनांगौब्ला ओरैबायदि आंनाव टपिक दङ आरो गोबां टपिक दङ आंनि नट्सआवहाय गोदान बायदि रोखोमनि आङो इसोरनि सायाव इसोरनि बायख'फोरखौहाय आङो बुंनो हायो आरो बे गस्पेल मेसेजखौहाय आङो हरनो हायो आरो अनजाग्रा लोगोफोर नाथाय आंहाबो बेबायदिनो समनि आंखाल बेबायदिनो आंबो मानसि जानायलाय अनजाग्रा लोगोफोर न'नि खामानिफ्राव माखासेयाव आङो मावनांगौ जानायखाय बा बेबायदिनो खामानिफोर थायोखाय आंबो इसोरनि बाथ्राखौ कन्टिनिउ लाबोनो हाया नाथाय जेसे हायो एसे आंबो लाबोनो नाजागोन आरो आं बेखौबो बुङो आंल' जे इसोरनि बाथ्राखौ लाबोनांगौ बे नङा अनजाग्रा लोगोफोर नोंथांमोनाबो लाबो आरो नोंथांमोनाबो इसोरनि बाथ्राखौ बा इसोरनि रादाबखौ खोन्थानाया बेल' इसोरनि बाथ्राखौ खोन्थानाय जाया अनजाग्रा लोगोफोर जोङो जोंनि न'खरफ्रावहाय जोंनि मिथियि बिदा फंबायफोरनो जोंनि न'खरनि सोद्रोमाफोरनो खोन्थानाय जोंनि नुसुंसेयारिफोरनो खोन्थानाय बा जोंनि लोगोफोरनो खोन्थानायाबो मोनसे इसोरनि बायख'खौ खोन्थानायाबो मोनसे इसोरनि हाबा मावनायाव गोग्लैयो अनजाग्रा लोगोफोर मण्डलिनि पास्टर जानाय बा युथनि लिडार जानाय बेफोरल' जे इसोरनि हाबा मावनाय जायो बे माब्लाबाबो नंखाथारा अनजाग्रा लोगोफोर जोङो इसोरनि हाबाखौ मिथियै सुबुंफोरनो जोङो खोन्थानायाबो इसोरनि हाबाखौ मावनाय जायो अनजाग्रा लोगोफोर आङो मा बुंबावनो भिडिअआ जोबोद गोलाव जागोन बेनिखायनो बुङोब्ला बेबायदिनो खोथाफ्राबो लावलाङो बेयावनो आङो दोनथ'बाय अनजाग्रा लोगोफोर साफ्रोमखौबो आं फोथायो जायफ्रा बे भिडिअखौ नायदों एसेब्लाबो जाय जोंनि जिउआव जाफ्लेबाय थानाय गोरोन्थि सोरखौबा रायखोमाब्रबनांनानै पाप लानाय सोरनिबा रायखोमानायखौ खोनासंनानै पाप लानाय सोरनिबा सोमोन्दै बांसावनायखौ खोनासंनानै पाप लानाय सोरनिबा सोमोन्दै बांसावनानै पाप लानाय बेफोरनिफ्राय जों गावखौ सांग्रां जानो हागोन जोंनि समाजाव जाफ्लेनाय जोंनि जिउआव जाफ्लेबाय थानाय बे गाज्रि हुदाखौ नागारनो हागोन होननानै बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो मेसेज खालामहरबाय बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बयनिसिमबो खोन्थाहरनाय थाबाय गोजोन्थों थेंक इउ